दिनै जोबोर मोजां बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै सिगां बोसोरनि बायदि बे 2006 मायथाइनिफ्रायनो होबोबाय थानाय जादों जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि सनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो बे राजीव गान्धी हाई स्कुलाव क्लास 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लानानै फ्रि सामार कचिं केम्प दिनै बेखेवनाय जादों आरो लोगोसे बे बेखेवनायावनो जिहेतु मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनि फार्स्ट डिभिजन मोननाय आरो हायार सेकेन्डारि फार्स्ट डिभिजन मोननाय बिथांमोन फरायसाफोरखौबो लोगोसे बे हाबाफारियाव बरायनाय हाबाफारिखौ लादों आं बे हाबाफारियावनो बाहागो लानो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारियाव बिथांमोन फरायसाफोरजों सावरायबाय गोबां बाथ्राखौ सावरायदों आरो बिथांमोनखौ थुलुंगा होनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो आं मिजिंथिनाय दङ दा दिनै जाय फरायसाफोरा बाहागो लादों 9, 10 नि फरायसाफोर आरो जाय फरायसाफोरा दिनै बरायजाबाय हायार सेकेन्डारिनि बरायजानाय मेट्रिकनि बरायजानाय जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय समाव साबसिन हामसिन सुबुं जाहैनो हायो आरो गावबा गाव थांखियाव सहैनाय आं बिथांमोनखौ दिनै खावलायदों आरो मोजां जाहाथे सोलोंथाइखौ लालांनो हायो आरो जोंनि समाज आरो जोंनि हारिनि थाखाय फैबाय थानाय समाव जाहाथे अलंबारनि नेरसोन जानो हायो आरो जोंनि हारियाव जाहाथे कन्ट्रिबिउसन होनो हायो आं बे बाथ्राखौ बिथांमोनखौ दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों खावलायदों। उदालगुरि जिल्लानि सोलोंथाइनि उथ्रिसारनायनि बे गाहायाव थांनो हमबाय दा बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद नंगौ दिनै गोबां जायगायाव दिनै सोलोंथाइनि हारा सम लायै सम मालाबा गोजौ पारसेन्टआव थाङो आरो मालाबा खम जानो नागिरो दा दिनै उदालगुरि जिल्लायाबो माब्लाबा मोजां जादों आरो मालाबा गाज्रि जादों दा बेखौ जों एक्सेप्ट खालामलायना लानांगोन दा बिदि होननानै गाज्रि जादों होननानै गारनाबो दोनजाया मोजां जादों होननाबो गारनानै दोनजाया खिन्थु सोलोंथाइखौ जाहाथे मोजां खालामलांबाय थानो हायो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जि लेभेलाव हायो सिगाङावबो मावदों दाबो मावदों देग्लायबो जों सोलोंथाइ बिथिङाव गोबां एवारनेस प्रग्रामखौ लादों आरो लाबाय थागोन आरो थुलुंगा होनाय हाबाफारियाथ' अराय सम सोलिबाय थादों मा लेभेलाव हायो दा दिनै गोबां जायगायाव पिकनिक स्पटफोर जाबाय दा बेखायनो जों प्रग्रामफोराव थांबा खावलायबाय थादों जे बेरायनायखौ मोनसे लिमिटेसनाव दोननांगौ आरो सोलोंथाइ फरायनायखौ मोनसे लिमिटेसनाव दोननांगौ आरो जेब्ला सासे लाइमोन बा फरायसाया गावनि लिमिटेसनखौ बारो अब्लानो गाज्रि थासारियाव गोलैहैनांगौ जायो आरो जायनि थाखाय फैबाय थानाय समाव रिजाल्टआ गाज्रि जायो आरो रिजाल्ट गाज्रि जानायनि थाखाय गावनि जिउआव थांखि लानाय बे थांखियाव सहैयैखौ जों नुनो मोनदों आरो बिनि थाखाय गार्जेनफोराबो सांग्रां जानानै थागोन समाजाबो सांग्रां जानांगोन जि समाजनिफ्राय जोंनि फरायसाफोरा फैदों जि जायगानिफ्राय जोंनि फरायसाफोरा फैदों बिनि थाखाय बे समाज बेबस्थायाबो बिनि सायाव थांखि लानो नांगोन आरो नोजोर होनो नांगोन दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैथ' माहारियारि आफाद हिसाबैथ' बिनि सायाव नोजोर होगासिनो दङ आरो जोंबो जोंनि हानाय लेभेलखौ मा लेभेलाव हायो आरो बेबायदिनो गोबां फरायसाया मोजांबो जादों आरो गोबां अनजिमाखौ दिनै बांहोनोबो हादों दा दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय मिशनखौ लानानै जेब्ला खामानि मावदों अब्लानिफ्रायनोथ' दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजों गामि गामि खामानि मावनायजों स्कुल फरायसालिफोराव थांनानै खामानि मावनाय हाबा मावनाय नाजानायनि गेजेरजों गासिबो लेभेलनि बिबानगिरि लिडारफोरनि जि मोनसे केलिबार आरो जि टेकनिक जि मोनसे एक्टिभिटिनि गेजेरजों दिनै सोलोंथाइया बबेबा मोनसे लेभेलाव एसे मोजां मोनसे लेभेलाव फैदों नो डाउट मालाबा मालाबा बबेबा मोनसे जिल्ला बा बबेबा मोनसे ओनसोलाव रिजाल्टफोरा गाज्रि मालाबा मोजां जानो नागिरदों बिनि थाखाय अराय सम आरो कन्टिनिउवासलि प्रसेसआव दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायनि जि थांखि आरो नोजोरा जि मोनसे स्ट्रेटेजि बे अराय सम थागोन आरो आं दिनै बे हाबाफारिनि गेजेरजोंबो खावलायदों जाहाथे जोंनि फरायसाफोरा जाहाथे मोजां फरायलांनांगौ आरो सिनसियार जानांगौ आरो भेरि माच सिनसियार जानानै जाहाथे गावनि थांखिखौ होसोलांबाय थायो आरो फैबाय थानाय समाव साक्सेस जागोन आं बे बाथ्राखौ खावलायदों। दुलाराय बर' फरायसाफोरा गोबाव समनिफ्रायनो कचिं क्लासनि हाबाफारिखौ लाबोबाय थादों दिनैनि समाव गुबुन गुबुन आफादफोराबो राजखान्थि आफादफोराबो दिनै बे हाबाफारिखौ लानाय नुनो मोनदों दिनै नोंथांमोननिफ्राय मा सोरबा लानाय लायैखौथ' जों बुंनो थाङा खिन्थु एसामिसाव मोनसे बाथ्रा दङ देखा देखि आरो खना खनि खामानि मावनो नाङानो दा बेखौ बुजिग्राया बुजिगोन दा बेखायनो बिथांमोनाबो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादाथ' गोदान नङा दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे इडुकेसनखौ लानानै जि खामानि मावनाय बेयो अरायसम सोलिबाय थागोन दा बेयाव जों रावखौबो बुंनांगौ खोथा गैया खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा जि मावदों आरो बे मावलांबाय थागोन आरो मोनसे स्ट्रेटेजि थायो खामानि मावनायनि दा जों जेब्ला जि हायो बे खामानिखौ जों अरायसम मावलांबाय थागोन।